खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी। बे समाव राम मन्दिरखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। राम मन्दिरखौ बेखेवनाया साननैसोल' जादों, नाथाय बेनि गेजेरावनो मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। साननैसो सिगांसो लाख लाख सुबुङा नुजाथिनाय, थामहिनबा साननैसो सिगांसो हादरनि लाख लाख सुबुङा नुजाथिनायनि गेजेरजों हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा राम मन्दिरखौ बेखेवना होदोंमोन आरो बेनि साननैसो उनावनो कौटि कौटि रां सिखांदों। थामहिनबा सुबुंनि दान होनाया 4,500 कौटि रां दान सिखांदों। गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैनानै राम मन्दिराव दान होफैदों आरो बे साननैनि गेजेरावनो कौटि कौटि रां दान थिखांदों होनना बे समाव सुलुंनिफ्राय आरो माखासे खौरां बिजोङाव गोसारगासिनो दं। बे समाव फिन फोरमायबावदि बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। राम मन्दिरखौ बेखेवनायनि साननैसोनि उनावनो फुजियारिफोरा, थामहिनबा इसोर सिबियारिफोरा सुबुंफोरनि दान होनाया कौटि कौटि रां जादों। बे साननैसोआवनो 4,500 कौटि रां सिखांदों अयोध्यानि गोदानै बेखेवजानाय राम मन्दिराव। लोगोसे राम मन्दिराव सिबियारि सुबुंफोरनि हाराबो बांनायनिफ्राय बांगासिनो दं। सानसेयावनो लाख लाख सुबुंनि लाइन जादों राम मन्दिराव आरो राम मन्दिराव हादरनि अनगायैबो मुलुगनिनो गुबुन गुबुन हादरनिफ्राय नुजाथि फैदों राम मन्दिराव इसोरनि एबा इसोर सिबिनो थाखाय। आरो सिबिनो फैनाय सुबुंफोरनि दान होनायजों दान पत्रआ बुंफबदों एबा बुंफबनो हमदों, जेराव सप्तासेनि गेजेरावनो 4,500 कौटि रां जमा जादों होननानै माखासे मानि सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। सानफ्रोमबो राम मन्दिराव लाख लाख सिबियारि सुबुंफोरनि बाना जागासिनो दं आरो फुंनि 6 बाजिनिफ्राय लानानै मोनानि 10 बाजियाव एबा 10 बाजिसिम सानफ्रोमबो राम मन्दिराव एबा राम मन्दिरनि दरखङा गेवना थायो आरो मोनानि 10 बाजिनिफ्राय फुंनि 6 बाजिसिम राम मन्दिरनि दरखङा बन्द थायो। सानफ्रोमबो राम मन्दिराव सिबियारिफोरा खमैबो 2 लाख सुबुंनि थुबुर जायो। बे समाव फिन फोरमायबावदि राम मन्दिरखौ बेखेवनायनि साननैसोनि उनावनो एबा साननैसोआवनो 4,500 कौटि रां दान सिखांदों। बे समाव ग्राफिकनि गेजेरजों फिन नोंथांमोनखौ फोरमायनो नाजानि। राम मन्दिरखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। राम मन्दिर बेखेवनाया साननैसोल' सान जादों, बेयावनो कौटि कौटि रां दान मोनदों। राम मन्दिरखौ साननैसो सिगांसो हादरनि लाख लाख सुबुंनि नुजाथिनायाव बेखेवना होदोंमोन आरो बे साननैसोआवनो राम मन्दिराव 4,500 कौटि रां दान सिखांदों। राम मन्दिराव सानफ्रोमबो 2 लाखनिबो बांसिन सिबियारिफोरा नुजाथिगासिनो दं होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मुलुगनिनो गुबुन गुबुन हादोरनिफ्राय राम मन्दिराव सिबियारिफोरा नुजाथि फैदों। सिबियारिफोरा दान पात्रआव दान होनायजों कौटि कौटि रां सिखांदों राम मन्दिराव। बे साननैसोआवनो राम मन्दिराव दान होनाय राङा 4,500 कौटि रां सिखांदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों।